खुलुमबाय बयखौबो बिटिसिआव बिपिएफआ पावाराव फैफिनोब्ला हाग्रामा महिलारि बिथाङा बिटिसिनि चिफ जाफिनोब्ला आगोलनि बायदि ब्लाडशीट जागोन, आगोलनि बायदि कारापसन जागोन, बर' अनाबर' सृष्टि जागोन। 365 सानावनो 365 सानखौनो मेला खुंगोन। माने स्टार बुंनाय जागोन, आगोलनि बायदि सासन माने कारापसन जागोन, आगोलनि बायदि सासन माने एन्टि ससियेल एलिमेन्ट जागोन, आगोलनि बायदि सासन माने बिथांमोना 365 दिनाव 365 दिन मेला खुंगोन, आगोलनि बायदि सासन माने ब्लाडशीट जागोन, आगोलनि बायदि सासन माने बर' अनाबर' पलिटिकेल पार्टी सृष्टि जानानै जोंनि गेजेराव सैलाय जागोन, आगोलनि बायदि सासन जागोन माने जोंनि गेजेराव बर'जों बर' ब्लाडशीट जागोन आरो गोबां जागोन, बेखौ जोङो बुंनानै फोजोबनो हाया। बिनि अनगायैबो बिथाङा बुंबावदों आसाम एकर्ड जानाया 30 बोसोरनिबो बारा जाबाय, नाथाय बिनि दफाफोरा दासिमबो आबुङै मावफुंजाजोबाखै। बिटिआर गोजोन गोरोबथा जानाया 4 बोसोरल'सो जादों, नाथाय बिनि दफाफोरा खावसेनिबो बारा मावफुंजाबाय आरो माखासे आद्रा थानायफ्रा थाबैनो मावफुंजानायनि लामायाव। बेबायदि होननानै खौरांगिरिनि सिगाङाव बिटिआरनि इएम रनजित बसुमतारी बिथाङा बिबुंथि होदों। नोंथांमोना नायनानै लाग्रोलाय। हाग्रामा बायदि निष्ठुर गोसोनि मानसिखौ बिटिआर समाजा मालाबाबो नागिरलिया। गासैबो जाथि जनगोष्ठीया मोनसे शान्तिनि परिबेस गायसननायजों लोगोसे उदां अख्राङाव उदां बारखौ दिनै बोनो मोन्दों, हगारनो मोन्दों। गतिके बिदि समाव गुबुंले बार सोरजिग्रा गुबुंले थासारि सोरजिग्रा हाग्रामाखौ जे समाजा लाबोफिनगोन बे मालाबाबो जाफुङा। थांखिया जादों एकर्डनि मोनफ्रोमबो दफाखौनो जाफुंहोनायनि खामानि मावनाय। गतिके भारत सरकारा बे बेलायाव जोंखौ आसाम सरकार भारत सरकारा जोंखौ हेफाजाब होगासिनो दङ। बेफोरथ' फिसा फिसा दफासो, गिदिर गिदिर दफा जोंहा मावबावनो गोनां दंबावो मोननैसो आरो बेबो खोब खम समनि गेजेरावनो फेब्रुवारि दाननि गेजेरावनो बेबो जाफुंनो थांगासिनो दङ। गतिके मोनफा मोनफा दफाफोरखौ मावफुंहोनाया जोंनि खामानि बा मावफुंनाया जोंनि खामानि। आसाम एकर्डआ दिनै 30 बोसोर बारलांबाय, नाथाय दिनैसिमबो इमप्लिमेन्टेसन जाजोबाखै। नाथाय जोंनि बिटिआर एकर्डआ 4 बोसोरनि गेजेरावनो फ्राय इमप्लिमेन्टेसन जाजोबनायनि लामायाव फैगासिनो दङ। गतिके खामानिफोरखौ जों मावफुंगासिनो दं। हाग्रामायाथ' गोदोनिफ्रायनो बुंबोगासिनो दङ, गाबोन इउपिपिएल सरकारा बायगोन, समफोर बायगोन, थामलिया बायगोन होननानैबो बुंबोगासिनो दङ। गतिके बिनि जा राव, बे रावा बेसेन गैयै मोनसे रावसो। गावनि मानसिफोरखौ थगायनानै, बेहा खुगायावनो थगायग्रा सर' दंखायो नालाय, गतिके बे बाथ्राखौ बियो बुंखागोन। खिन्थु दिनैनि समाजा हाग्रामा बायदि निष्ठुर गोसोनि मानसिखौ बिटिआर समाजा मालाबाबो नागिरलिया। गासैबो जाथि जनगोष्ठीया मोनसे शान्तिनि परिबेस गायसननायजों लोगोसे उदां अख्राङाव उदां बारखौ दिनै बोनो मोन्दों, हगारनो मोन्दों। गतिके बिदि समाव गुबुंले बार सोरजिग्रा गुबुंले थासारि सोरजिग्रा हाग्रामाखौ जे समाजा लाबोफिनगोन बे मालाबाबो जाफुङा। बिथाङा बुंबावदों जे इउपिपिएल बेयो थाखोआवसो दङ, थामथि थाखोआव गिबि थाखोआव बिपिएल। बेखायनोथ' दाखालि बिसोरो एमपिआवबो जेनदों, एमएलएआवबो जेनदों आरो जेनबावगोन। हाग्रामानि अनगायै बिपिएफ होननाय नामथ' गैखाला, धंस'आनो जाजोबखाबाय। गासैबो बिपिएफ लिडारा दिनै इउपिपिएलआव जइन जानो नागिरगासिनो दं। गोबां बिपिएफ लिडार जोंनाव जइन जानो रायज्लायगासिनो दं, जों दा बुंथ'वा, सम फैबा जों बुंगोन। दा बेंटलाव खुंजानाय बिपिएफनि गोबां सुबुंफोरा जाखिनि हाबाफारियाव खाम्फा नुनो मोनाखै, माबा मोनसे इसारा दं नामा? खाम्फा बरगयारि बिथांल' नङा, बेंटलाव बिथांमोननि सेन्ट्रेलनि जा प्रग्राम, बेवहाय 3,500 मानसि गेदारिं जादों। होमब्ला स्टेट बिसोरनि काउन्सिलनि मोनसे एफा गिदिर जथुमायाव 3,500 मानसि गेदारिं जायोब्ला बिनिख्रुइ लाजिं सिं बाथ्रा मा थाबावनो हानो। खाम्फाल' नङा, गोबां लिडारानो फैयाखै आरो हाजार हाजार बिथांमोननि सापर्टारा दिनै पार्टिखौ नागारनानै इउपिपिएल दोलोआव हाबफैगासिनो दङ। बिथाङा बुंबावदों जे बिटिसिआव बिपिएफ दोलोआ सरकार दाफिननानै आगोलनि बायदि सासन खालामफिनगोन। नोंथांनि सासन खालामनाय बिटिसिआव बोरैबा जुदि फैयोब्ला आं बुंगोन, आगोलनि बायदि सासन माने स्टार बुंनाय जागोन, आगोलनि बायदि सासन माने कारापसन जागोन, आगोलनि बायदि सासन माने एन्टि ससियेल एलिमेन्ट जागोन,
आगोलनि बायदि सासन माने बिथांमोना 365 दिनाव 365 दिन मेला खुंगोन आगोलनि बायदि सासन माने ब्लाडसेड जागोन आगोलनि बायदि सासन माने बर' अनाबर पलिटिकेल पार्टी सृष्टि जानानै जोंनि गेजेराव सैल्य जागोन आगोलनि बायदि सासन जागोन माने जोंनि गेजेराव बर'जों बर' ब्लाडसेड जागोन आरो गोबां जागोन बेखौ जोङो बुंनानै फोजोबनो हाया बे हाग्रामानि मोनसे सिमांखा खिन्थु आं दहायनो बुंदों बिटिसिनि 35 लाख रायजो राजाफ्रा दिनै हाग्रामाजों गैया हाग्रामानि बायदि असान्ति राजा खोमसिनि राजाजों जोंनि सोरांखौ मोजां मोनग्रा जनसाधारना हाग्रामाखौ मालाबाबो गनायना लाया